बे जोंनि गाहाय आफादनि दैदेननायाव जिउमायारि सोलोंथाइनि बागै दिनै समाज जांख्रिखांथायनि सोमोन्दै बेयावहाय गोबां आं सोलोंनो मोनदों। दा बे सोलोंनो मोननायनि गेजेरजों आं बेखौनो बुजिनो मोनदों जे जोंनि सुबुं समाज जिउ खुंनायाव थांनानै थानायाव जोंनि जोंनो जिउमायारि गुननि गोनांथि दङ आरो जोङो जिउमायारि गुनखौ मोननो हायोबासो जोंनि समाजखान्थि बा न'खर सोलिनाय बा जोंनि गथ' गथायफोरखौ खांलांनायाव बा लाइमोनफोरखौ बा उन्दै लाइमोन बा देरफुनाय लाइमोनफोरखौ फोरोंलांनाय दैदेनलांनायाव जोङो जौगासार जानो हागोन आरो बेफोरनि गेजेरजोंनो जोंनि लाइमोनफोरा दिनैहाय नैबे गाहाय समाजनि फोसाबनायनि गेजेरजोंनो दिनैहाय जोंनि लाइमोनफोरा माखासे नांथाबनानै गोबां मोजां खामानि मावगासिनो दङ। गावसोरनि लोगोनो आरो उन्दै लाइमोनफोरखौ आरो गोरलै लाइमोनफोरखौबो बिथांमोना मोजाङैनो हेफाजाब होनानै जिउमायारि गुननि बागै फोरोंनायाव उनफिनाखै। बिनि बागै फोरोंनायनि थाखायनो आंबो दिनै सासे बिमा माहारि बा गारजेन आइजो माहारि जानानै आं बेखौनो मोजां मोनदों जे दिनैनि नैबे जिउमायारि गुन फोरोंथाइनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा जाहाथे इयुनाव सासे जोंनि सुबुंनि सासे गुनि मानसि बा साननो हनो गोरों बा समाज सिबिनो गोरों सासे सुबुं सोमजिथों होननानै आं आसा खालामो आरो लोगोसे बिथांमोननि फोरोंनायनि गेजेरजों जोङो बेखौनो हमदांनो हादों जे गावजों गाव माबोरैहाय अनलायनांगौ, फोथायलायनांगौ आरो हेफाजाब होलायनांगौ। सासे सुबुं समाजाव थांनानै थानोब्ला जोङो गावजों गाव अनलायनानै थानांगौनि जोबोद गोनांथि दङ आरो बे अनलायनायनि गेजेरजों हेफाजाब होलायनाय आरो फोथायलायनाय, सैथो बाथ्रा बुंनाय आरो इसोरखौ फोथायनाय बेफोरनि खान्थिजोंनो सैथोखौ सिगाङाव लानानै